Puliano Belekana Hambai, City Media Channels, no? The electronics media, no? Tini Belekano Kasan Nankuman topics, Nangano Sunka, and Belekano Baka Tong Togo, or Koknomas Hamani Bagi, they know Belekan Hambai Mayapuru. Tamni Bagi Himale, Joton Simano, 19 August, and Kachini Maharaja, Chini Tripurani, Rajani Bishingo, Joton Chlai, Pangrang Kugraja. Jadi Maharaj Bir Bikram Kishore Manikko bini achaimani sal. Ke जों साइमनो बस 19 तारिख साल चिन त्रिपुराव फाइदङ चिन त्रिपुरा सान बगै बेलेखेनो नांकोकमानि साल. सुदाबो सिमिया चिनि महाराजा बीर बिक्रमनो जों जत्तो साइमानो बोंगा खरकसा द मॉडर्न आर्किटेक्ट ऑफ त्रिपुरा हिनजावो. आधुनिक त्रिपुरानि रूपकार जेटा वानसे कबके हेन. अर्थात चिनि त्रिपुरानो जे ताबो आधुनिक नि जे रूप रुमानि मॉडर्न नि जे रूप रुमानि बिनि जे ताबुनि जे स्ट्राक्चार आबोके जतनो बिनि वान सुजाक तंमानि के आबन बागै आं बेलेखनो बखा तंग थु हायसि महाराजा बीर बिक्रम कक मा सानानिखाय आं बेलेखनो खाकजाङो ते आं बखा तंग थु के फाइजि जों पुला नायलेनो बिनि आचाइमानिखा आं थाइजों साका 19 आगस्ट 1908 सालनि 19 आगस्ट बो आजायो बिनि बो फानबो मंकाय वीरेंद्र किशोर मानिक्य जेनि महाराजा वीरेंद्र किशोर मानिक्य इनके बिन आमान बो मुंकाय महारानी अरुंधति देवी इनके बो 1923 अर्थात 1908 आचाइखा इनके 15 बछरनि परे 1923 इनके बो सिंहासनमा आचुखा तामनि बागै इनके 1923 नो चिनि महाराजा वीरेंद्र किशोर मानिक्य बिनि थैमानि यागुलो बो 15 बछर बयसनो सिंहासन आचुखनानि बो बाध्य मांखा बिनि स्पाउस अर्थात बिनि जे रानी बिनि रानी के जों जतन साइमनो महारानी कांचन प्रभा देवी आबोके बिनि स्पाउस बिनि सक्सेसर खरकसा दङो आबोंका महाराजा किरीट बिक्रम मानिक्य जाता चिनि ताबुक जे प्रेजेंट जे चिनि महाराजा प्रदुत किशोर मानिक्य नि बिन बाबू किरीट बिक्रम महाराजा बोंके बिनि बसला खरकसा ओंखाय चिनि महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्य कथां तंफ्रो बिनि चिनि हानि बागै त्रिपुरानि बागै बेलेखनो कन्ट्रिबिउशन कत कन्ट्रिबिउशन बो क्लांगमानि दङ याफारि क्लांगमानि दङ आब्रनि बिसिङाव खुरजा जांनाय हिंखाय पुइला बो 1939 कायसा बिराट एरिया तयै त्रिपुरा सान बागै बो कायसा रिजर्व खाय क्लांखा लैंड रिफॉर्म सुनाबनो आबो बो रिजर्व खायकलांखा जेटा इन फ्यूचर थाङै आबो ताबुक जों जे टीटीएडीसी हनलाय तंमानि ए आबो ओ रिजर्व एलाका रकम बिसिङाव खबजागो ओंखाय बुसुक दूरदर्शिता तंमानि परे आफ्रु तो ताबुनि हाया सिचुएशन आफ्रु जों अनेक मेजॉरिटी दं त्रिपुरा साराव आफ्रुफोरनो त्रिपुरा सान बागै बो खानाङै अबा के बिराट एकटा एरिया बास्ट एक एरिया न बजे चिनि बागै रिजर्व खायकलांमानि आजागन जों साइमानो जे बिनि दूरदर्शिता बुसुक दं बिनि नाहारमुं बुसुक दं जेरै महाराजा बीर बिक्रमनि नाहारमुं बुसुक जरातै माने भबिष्यत बानि बो साइमानो हायसि इनके आबो बेलेखन वाना मा सिंसा बो सामुरक खालालेमोन इनके आबरो कारि बाहायना दङ जों जतो साइमानो त्रिपुरानि हिस्टोरिकल प्लेस नि बिसिङाव निर्महल बेलेखनो नांकुक मानि कैसा फेमस प्लेस हंजागाबो निर्महल माने वाटर पैलेस आबो बोसराम का बुफ्रो 1930 स्टार्ट खायमानि आजागा खरगनि दुइजना एक्सपर्ट मार्टिन बाय बार्न हने बरनो बरक जतनो दा ब्रिटिश नि कंपनी बरक ओंखाय फिया उ खरगनि सुनामु हिनपानो पूरा डायरेक्शन रना हिंखाय चिनि महाराजा बीर बिक्रम किशोर मानिक्य पूरा बिनि इंस्ट्रक्शन बाय नाबो सुनाम जागो जदि फातार बरक फाय सुनामो गाबो टोटाली चिनि जे रुद्र सागर तो माने आबोनि कनि कचारो आबोनि डिजाइन बाहायनाय बाहायके सुनाम जांनाय पक्का 8 बछरमै आबोनो बो सुनामका अर्थात निर्महल न सुनामतानि 1930 स्टार्ट खायका एबं 1938 आबो कंप्लीट खायसि इनका आबो ताबो बुसुक जरत चिन्ति फेमस यादिबा निर्महल ओंखाय नेक्स्ट ताबुक सक जरतै गवर्नमेंट फानंग थुं बा इंडिया फानजों थुं आबो हाय नायथक
नायजाकनाय मतो उनको गोरैखौ हाय साना थांगाखै जों आबनो त्रिपुरानि समस्त बरक ताबुक जों प्राउड फिल खायो ए निर्महल दुनियानि बरक फायनाय फैयो आबो कायसा ताबु नायजाकनाय मानाय यङै दं ओंके आबनो कारै 1942 आजागाबो आगरतला एयारपोर्ट बाहायनो बो पुलिस नामलांमानि 1942 का अलरेडी स्टार्ट जोंनि थांखायसि ओंखाय आबन से सिगांनो एयारपोर्ट स्रामनानि बो स्टार्ट खालायका एबं 1942 रग ओंखाय आब अलरेडी कमप्लीट जोंनि थांका एबं 1945 रग ओंखाय आबो यूज खायै द्वितीय विश्व युद्ध रग आयं तो अनेक प्लेन रग खायका बिखलायका तामो तामोंखा हायरक तैको आबो रगनो नासिकांखाय आबनो जों मुइतमा खायदाय जोंनि महाराजा बीर बिक्रम किशोर माणिक्य बो साधारण बर गियाहायसि अति साधारण बो बिनि नाखारमुं बिनि वानसुकमुं बिनि दूरदर्शिता माने पृथ्वीनि राजारनि बिसिङाव बो बेलेगखिनो कायसा बुमुं कतर गोनां खरकसा राजा ओंखाय आबोनि बागै जोंनि महाराजानो जों बेलेगखिनो मुइतमा खालायो ओंखाय जों मा वानसुगो बिनि सामुरकनो हायसि आबो बेलायखनो बलाय जाकनाय ते प्रशंसा खायजांनाय प्राउड फिल खायजांनाय आबाय सामुरक बखायलांखा सुदा आबो सिमिया लेखापड़ा खायतानि शिक्षा दीक्षा स्कुल कलेज नामतानि बायनो गोबां मा बिनि याकपाय बकलाङै थांका जों नगो ताबुक जे एमबीबी कलेज आबो 1947 बो आबनो कलेज नामका अंडर द कलकत्ता यूनिवर्सिटी नाम दाराबो माने कलकत्ता यूनिवर्सिटी नाम दारो कायसा कलेज बस नामका 1947 abangke MBB college hanjaga Maharaja Bir Bikram college abo bini mungino buklaika hingga I college mane tabuk Tripurani bisingo top college hingga MBB college haisi nari busuk bosor bo sekangno babunu senamlangmani hingga wana masingca bina wansung marok abono kari babo kebang mau school ha mane chini haste genangai kebang mau school bo senamka bo koyek bar Europe country thangka आजागाराव थाङै बो नुगु तामो बाहायके खालायनाय आजागानि पुरा आर्किटेक्चर बिनि एक्चुअली बो खरकसा आं पुलान साका जे खरकसा बंखा चिनि आर्किटेक्चर बो मॉडर्न आर्किटेक्ट ऑफ त्रिपुरा नि हिनजागो बो ओंखाय फातार देश थाङो आजागानि टेक्नोलॉजी बो वान सुगि फायो और एप्लाई खालायफैयो ओंखाय ताबु निजे आगरतला शहर तमानि अब टोटली बो प्लान खालायमानि हायसि आगरतला म्युनिसिपालिटी तो अनेक आगे नं खाबो किन्तु माने बिनसे सिगांनि राजाराखौनो जखन चिनर आगरतलाव तामाने राजधानी कैपिटल शिफ्ट नखा आफ्रोनो अब प्लान खालायजाखादो हायपानो अब हायकै ताबुनि जे प्लान तमन अब हाया किन्तु अबनो महाराजा बीर बिक्रम बिनि शासन माने ड्यूरिंग द बिनि शासन खालायदंफ्रो बिनि राजत्व काल बबनो तेबो नायथक खालायबो प्लान खायखायसे ताबुक जे सुजा सुजा रूट डक्टर नेदिबा राजबारी থেকে সুজা নিনিও ফার্স্ট গেটটি খালাই গোলবাজার একদম ডাইরেক্ট নুহরি তংলাই যার এই প্লেন লামারক আবো যতন বিন না হার মহাইছি ইনকাই ব মাত্র 24 বছর ব রাজত্ব খাইলাংখা ইনকাই বিনি বয়স 39 বছর জরাতেই বকে থাং তংখা ফাইনালি বিনি খরকসা চরাই বিনি কিরিট বিক্রম কিশোর মানিক্য বাহাদুর আবনো গলাঙ্গै ব 17 तारिख मे 1947 बो थै थांगा बेलायखानो बिनि शर्ट पिरियड मात्र 39 बছর बो थां तंसिओ ए 39 बছरनि बिसिङो 24 बছरके बो माने राजत्व खायलां कायसे चिनि हावो इनके आबोनि बागै ताबुक तो जों साइमांका 2019 नि थेके 19 अगस्त नो एज ए गवर्नमेंट हॉलिडे नि डिक्लेयर खायजाका इनके आं अबनो सानामो जों थ्रु मीडिया चिनि महाराजा आं जे ताबुक सामन अब बिनि जीवनी किसा साउंड सजां साव है जे तेबो गोबां मा विशाल पार्ट तंग्रुगो साजागिया आबो साना निकाय आसो कम समय साबाय मैया बिनि हिस्ट्री साना निकाय सो जेसक साक बखलायलां काजिन त्रिपुरानि बागै त्रिपुरासानि बागै along with हासे त्रिपुरानि बागै आफोरतो चिनि अब प्रिंस नि स्टेट तंगो स्टेट नि बागै बो जेसक खलायलांखा आबो जों बुखबाय सामानि आसोबाय जों जथेस्थया तेबो गोबां बखलायका काजे चिनी बसनी बरक तो बटे सारा त्रिपुरानि बरक बिनि आचाइमानि सालनो बेलायखेनो हहम ददम खालाय पालायनो नांगौ जों तो पालायनो नांगौ न त्रिपुरासा ताबो obviously आरते कोनो डाउट करै जों बेलायखेनो आं एक दिन बे पालायनो नांचा साजाय हैसि
जों अबनो 3 दिन लागातार पालाइमांखाय जि आनबोखाखौ सेटिसफेक्शन फायो कारण अबहाय दूरदर्शी जागोन राजा आगिन हिस्ट्री जों खूब कम नुगु इनके आ जुगो बासक जरते बिनि टैलेंट दं आसो जरते बिनि वानसुमान दं इनके बिनि असाइनमेंट सालनो आंखाय परपर 3 दिन दं मिचां पालाइया मुचों हायजे हायपादा इन फ्यूचर जों नायलायनाय इनके आनी त्रिपुरानि जत्तो आनी रांसनि ताखौ बुकजोंनो कइनाय जोंनि त्रिपुरा मथानि तरफ थेके तो साजाक बाहाय बाहायके पालायलायनाय इनके जोंनि कर्मचारी संगठन दं TEF बर' भाइनो जथारिति जत इन्स्ट्रक्शन लिपायबिखा उन स्ट्राइकनो बाइक ऑब्जर्व खायनाय इनके जे जागा पालायो गाहाम खालायो एकदम नायथाव खालायो बेलेखन गुरुत्व सहकाराबो पालाय जांनाय नंथु इनके जारो स्कुल कलेज दंनाय जोंनि गोबां मा टीचारनि प्रतिभानि अबन अनुरोध दंनाय कयमुं दंनाय जे रायरकनो अबन 20 तारिख तो सावै गाहाम के स्कुलाव पालाय लायखे बेलेखन चाव हायसि अब चिनि नो कायसा कर्तव्य चिनि दायित्व दङ बिनि असाइनमेंट सालनो जों गाहाम खालाय सेलिब्रेट खालायनानै इनके स्टेट गवर्नमेंट बुजरते खालायनाबो तांसायमे मे बि खालायपान मानु इनके तबो चिनि बरक याखाबा हास्ते त्रिपुरा